सार राजा फैदों फै राजा फै जिराय फै मा लोंनो चा कफि या कोल्ड ड्रिंक्स कोल्ड ड्रिंक्स कोल्ड ड्रिंक्स मोननै लानानै ओके सार मोनसेल' ओके राजा नों बारा टेनसन लानो नांला मानिबा उसुबिदानि थाखाय खामानिया फेलें जाबाय नों बेफोरखौ जेबो साननांला नों साननो नाङा जे आं नोंखौ निमाहा होआ होनना आंथ' नोंनाव निमाहा बियाखै आरो बिनायबो नङा माखासे गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायनो थाखाय राजायासो नोंखौ निमाहा होनो थियारि जाना दङ राजा नों थाल लानानै बाथ्रा बुंदों ना सोरनि सिगाङाव जिरायलायदों MP MLA गासिबो नैबे आखायाव मुथावजोब नोंखौ गोसो जायोब्ला अराय समनि थाखाय जोबथेसालियाव जोबनानै दोननो हायो नोंथ' मासे फिसा एम्फौसो आंखौ आइया उन्दैयाव बुंबाय थायोमोन फिसा फिसौ एम्फौनिफ्राय सांग्रां जा होननानै मानोना बिसोरनि बिसआ गाज्रि जेरै दै अखा खरा फिसा बे सुयोब्ला मानसिया थैयो थिग बिदिनो नैबे राजायाबो मासे बिस गोनां एम्फौ नों मिथिगौ ना बै मानसिखौ हगारनायाव आंहा बेसे खौथि रां खहा जादों नोंनि खहा जानायजों आंहा जेबो सोमोन्दो गैया नाथाय बै मानसिनि खोमोनदोंसेबो खहा जानो मोननाय नङा मानोना बै मानसिया आंनि जिउआव साया होग्रा फांसे बिफां नों सोलायनाय बाथ्रा बुंदों नङा ना नों माब्लाबा नुफेरदों बे हुहु हाहा होनग्रा जुनादा मानसि जानाय रत्नाकरा बाल्मिकि जानो हादोंबा राजाया जुनारनिफ्राय मानसि मानो जानो हाया राजा आंनि मानसिया नोंल' नङा नोंसो हगारबाय जानांगौ नाथाय गुबुन कन्ट्रेक्ट किलाराथ' हगारनाय नङा बे आंनि थाखाय नङा नोंनि थाखायसो बिहरदों आं खर'खौ थान्दा खालाम जुदि बै मानसिखौ सोरबा माबा मोनसे खालामोबा बे मानसिखौ हगारनाय नङा सार सार नोंसोरसो मा नांगौ सारा दङ ना औ दङ दे बुंबानो गासैबो नोंजोंनो रायलायनानै जादोंमोनब्लालाय सारखौलाय माथो नांगौमोन दङ सिङाव थांदो थौ सार खुलुमबाय सार ना आहा गाबोन डिउटि दङ नोंसिनि हाबायाव थांनो हानाय नङा नङा सार खोथाया बिदि नङा जों नोंनो बेयाव हाबानि कार्ड होनो फैयाखै खुलुमबाय बुंनायसै मा खोथा सार राजानि आखाइनिफ्राय आंनि फिसाजोखौ जेरैबो बासायदो सार सिरिथा खेबसेनि बिदि ज' बुङोब्ला आं सोरनिखौ खोनानो बेखायनो साफा बुं सरि सार सासे सेंग्राया आंनि फिसाजोखौ मोजां मोनो बे हाथाय बाजार लामा सामा जेरावबो डिस्टार्ब खालामबाय थायो सार नंगौ सार बेखौ आंनि फिसानिफ्राय गोजान खालाम गलाब बिबार बायदि गावदां अखाफोर बायदि मोज्लाय जानजि बायदि सेरेरे सोर सेंग्राया खारफाया जानो मालायहा बिजामादैनि क्लां क्लां आरो नोंस्रा बिजामादै खारफानायखौनो सिन्था सार बयबो बिमा बिफाया गावनि फिसानि मोजांखौ लुबैयो नाथाय सोर बिमा बिफाया बेबायदि मानसिनो हाबा हरनो हानो जाय मानसिनि मुं खोनाब्लानो बे ओनसोलनि गासिबो गिजोबो नोंसोर सोरनि बाथ्रा बुंदों रोखायै फोरमायनो हागोन ना राजा कन्ट्रेक्ट किलार राजा मा राजा औ सार महन महन बुं सार राजानि नामाव एफआइआर होनो फैदों लिरै नांथ'ला नामा सार एफआइआर होथ'ला नङा आं एफआइआरखौ होथारगोन सार खेबसे मोजाङै साननानै नाय बिनि दायखौ नुनानैबो बेखौ गिनानैनो रावबो बिनि सायाव एफआइआर होनो हाफेराखै बाबा नांथ'ला नामा बांद्राय डेन्जार मानसिजों जुजिजाया
राजानि सायाव गोबां मानसियानो FIR फैयो नाथाय बेखौ गिनानै गासिबो बोखांनानै लाफिनजोबो मा नोंसिनियाव गोहो दं बिनि सायाव FIR होनो नाङा FIR होथ'ला सारा बेखौ मालाबा लोगो हमना बुजायदोल' मा आं नोंसिनि दाहोना नामा नोंसोर बुंबानो जे आं मावनांगौ अफिसार पुलिस डिपार्टमेन्टआ सुबुं समाजनि मददगिरिसो बेयाव दाहोना खारिखरनि बाथ्रा फैया नों मावाबा था जों गावखौनो गाव सामलायनानै लागोन थुदो थां नोंसोर बायदि गिखौ रायजो राजानि थाखायनो जों पुलिस डिपार्टमेन्टआ जेबो मावनो हाया दुथांखौ लाइ होग्रा खोथा बुंनो फैदों बाव आं माब्लाबाबो गारना थांनो हाया अन्जु नों मानो जेबो बुजिया जुनारजों जुनार जाफानो हाया साननानै नायब्ला बे मासे मोसासो नों मासे मै बायसनाथि नों बांद्राय सिगिना हो बियो मोसाब्ला मोसाखौ बुथारग्रा मालाबा गिदिर फलाना आंबो लोगो मोनगोन जाय आंखौ मोसानि आखाइनिफ्राय बासायगोन आरो बेनो जागोन आंनि हिर' सि फेलें नोंनि साननाया गसङैनो गोदै सिमां नुग्रा बोनानै लांफैजाबासो जागोन दा नोङो डार्लिं वाट्सएपआव नोंनि नुफेरै ड्रेस गाननानै लानाय फट' हरलाय सार आंना फट' मोजाङानो गैया दानो खेबजाब्रबनानै हरना डार्लिं नोंखौ नुवाबाथाय आंहा नोंनि फट' नायाबानो थानो हाया नंगौ नामा हाबनो हागोन ना सार हाबफै रडेसना मिनिस्टार साहब फैदों आं दसे उनाव नोंनो हरफिनगोन जागोन दे सार लेंहरनायनि जाहोना गिबियावनो मोनसे सल'बाथा खोन्थानि सासे गुन्दा दं बियो सुबुंनि नोजोराव गिथावना बावैसो साननि सिगां सासे सिख्लाखौ थांनानै प्रप'ज खालामहैदों आरो बेखौ मोनाब्ला न'खरनि गासिखौबो दा बियो बे सिख्लाखौ लामा सामा हाथाय बाजार दिगदार खालामबाय थायो सार खुगाखौ हमथानाय बाथ्रा बुं ओइ आं मिनिस्टारजों रायलायगासिनो दङ खाथियाव माने फेक बेयो दम होग्रा फोथार नङा पुलिस स्टेसनसो सल'आ गोरोबनायखाय मोदोमाव नांदों नङाना सार नोंथाङा बे काहानिजों बुंदों जे आं सासे सिख्लाखौ मोजां मोनो बेखौ जुदि सोरबा गाज्रि नोजोर होयोब्ला बिनि मेगनाव एख'गोन आखाइ दानस'गोन आं बिसोरखौ दम होआखै आरे सार नोंनि मुङाव सोरबा सोयोब्ला नोंथ' माबा मोनसे खालामखानांगोन ना बुथारनाय गावथारनाय बेथ' नोंनि खुगायाव जोबोर गोरलै खोथा नाथाय सोरनिबा जिउ जोबनायाव सोरहा बेसेबां खहा जायो बेखौनो मालाबा हिसाब खालामफेरदों खोनासं राजा बेनो जोबथा वार्निं एबार बेबायदि रायलायनो सम मोननाय नंला डाइरेक्ट इनकाउन्टार मिथिबाय नों गावखौनो साननानै नाय नोंखौ बेबायदि खामानि मावोब्ला सोर सिख्लाया मोजां मोनो नोंनि खामानिफोरखौ बन्द' खालाम अब्लासो नोंखौ समायना सिख्लाफ्रा मोजां मोनगोन आंखौ खाबु हो सार जाबाय थानाय ओंख्रिखौ जाबाय थानो मोजां मोनखाया आं नाजागोन सार बेखि सोलायगोन बियो जि जावलियाब्रा बियो एबार इनकाउन्टार अर्डारखौनो होदो साख्रि मोनथ'नायखौनो खेबसेबो सिलेक्ट मोनथाराखै र' महन नों गाब्रायनो नाङा बिनि थाखाय आं एक्सट्रा प्लान पलिसि खालामखाबाय बेयो बाबुरामनि दाहोनासो गाव हारसिङै गोसो जानानै मावाखै साला बे इसाया खेबफ्रोमबो लेंहरना दंबाय थायो मा सानदों बिसोरलाय मालाबा रबिखौ बिखा गेजेराव गुलि गावना साला जोंनि सायाव एसेबो फोथाया नाङा थाफ्ला जों बुनाय बुथारनाय दादागिरिनिफ्राय गोजान जानोसै अब्लासो जों एसाइनि गाज्रि नोजोरनिफ्राय गोजान जानो हागोन अन्जु नों मा सानदों खिन्थु डेन्जार दै बे खामानिया थोद गिनो आंखाबाय माखौ गिदों थु आं थाङा बिनि खाथियाव थैब्लाबो नों थाङा दा था नोङो होमबा थां नोङो मोसाजों जाजान नङाबा राजा हनै नाहरलाय अन्जु फै अन्जु फै जिराय नांलायला दे दासो जिरायना फैदों माने आं दासो स्कुटियाव जिरायना फैदों गसंब्लाबो जासिगोन दे नोंनि लोगोफ्रा माथो आंखौ जानसि बायदि नायथारखो दसे बायरायाव थिनहरथ'नो हाया नामा आंहा नोंजों फंसे गोनां खोथा रायलायनांगौ दं ओइ नोंसोर थांथ'लाय
मोनसेबो हादोर सिबिग्राफोरनि फटकथ' गैखाया गुन्दाखायनो। राजा प्लिज नोंजों आं संसार जानो हानाय नङा। नोंजों संसार जायोब्ला उनाव आंनि फिसा फिसौफ्रा नों बुथारनाय मानसिफोरानो बबा बबि खाना लेंग्रा जोनोम जागोन। स' प्लिज फरगेट मी, मानोना नों सासे उदखारि मानसि। औ जों उदखारि, जोंखौ नुनांगिग्राया नोंसो आरो नोंसिनि नखरासो। जों नोंसोरखौ सिगियाखै। रुगु, दायनिगिरिया जेब्लाबो दायनिगिरिखा, सुबुंनि गेजेराव आयेननि नोजोराव। नाथाय अन्जु, नों आंखौ खेबसे खाबु हो जेन आं सोलायनो हायो। प्लिज जोंखौ खाबु हो जे जों सोलायनो हायो। राजाया खालि नोंनि खोथाल' सानो। नाथाय आंथ' जेबो सानाखै। बे हारसिं सानबालाय माथो जानो। प्लिज राजानि लांदां जानाय गोरबोखौ आबुं खालाम। आंहा बेयाव जेबो फिन होनो सम गैया। बेयाव नाम्बारा थुनानै हर। आं फन खालामगोन, रिसिभ खालामनो दाबाव। ओइ मा जाखो? मा बिसोर नोंखौ दाखालि गाज्रि रायना हरथारदों नामा? आंखायनो दा थांखाथारदोंमोन। मा गोनांथि दं थांनायनि? सनाथि, बाथ्राया बिदि नङा। बिसोर आंखौ बुवाखै, रायाखैबो। आं गिनायसो मोनबाय। मा गिलायनाय बाथ्रा बेलाय? बिदिब्ला सिङाव जाहोन दं? सनाथि, आं नोंनो मा होनना खोन्थाबावनो? बिदिब्ला नों बेखौ मोजां मोनमारबाय? फाग्लिसो जागोन नोंजों। ओइ मबाइला मोजां नायलाय, फन फैदोंना फैयाखै? फैयाखैलै नै, मोजाङै नायखादों। ओइ रिंटन मोजाङै गोसा होखादों ना? आरे होदोंलै होदों। दा नों खोनाबा खोमायानो थाल मारिजोबगोन। ओइ जेबोथ' एसएमएस हाबाखैना? अह नोंनो लादो न नोंनो। नाङा नाङा दे, नोंनो ला। हेल'लै, सासे मानसि बुथारनांगौ, 5 लाख होगोन। रं नाम्बार। सोरबा मानसि हरनांगौ, सोरबासो हरदों। बे नाम्बाराव कल खालामबा रिसिभ खालामनाङा। आं राजाना खेबसे फन खालामनायनोसै। हो? राजानाव? फाग्लि जादों नों? नों जेबो मिन्थिया। आरो नै हरबावबाय, खिन्थु गोदान नाम्बारसो बियो। हरलाय। ओइ मा सानो नांगौहाय? आं सोरखौ बुथारनाय, सोरखौ दंनाय? गासिबो गाज्रिबाय। आरो दिनैनिफ्राय कल खालामनाङा। हा? माथो दानहरखोसो? आं बेनो मेसेजखौनो लिरना हरनोसै। नै मेसेज फैदों, हरलाय। हाय राजा, आं अन्जु। आंखौ गाबोन बग्रिबारियाव 3 बाजियाव लोगो हमफै। दहाय हरनाय नाम्बारा बिदिब्ला अन्जुसोमोन। नोंथ' जेबो गाज्रि बाथ्रा बुंहराखैना? थांदो बिदिब्ला गाबोन लोगो हमनो। फै राजा।
माखौ लाजिखो आं माब्लाबा बिदि रायलायफेराखै नालाय ओंखायनो लाजिदों मिथिगौ ना राजा आं नोंखौ बेयाव मानो लिंहरदों मानो मानोना दिनै आंनि जोनोम सान मा नोंनि जोनोम सान नाथाय नोंनि जोनोम सानखौ न'आव फालिलाबानो आंजों बेयावसो औ बिदिनो गोसो जादों राजा नोंनि जोनोम सानालाय माब्लाथो मिथिया माने थारैनो आं माब्ला जोनोम मोना आंनि बिमा बिफाया सोर आं जेबो मिथिया अ बिदिब्ला मोनसे खोथा नोंबो नोंनि जोनोम सानखौ दिनै होनना सानना लादो बेलाय बोरै जाथावगौ मोननै गोसोजों मोजां मोनलायनाया दिनै जोनोम लाबायबा जों सानैनि जोनोम सानाबो दिनैनो होनना सानना ला आं फोथायनोनो हायाखिसै नोंदि आंखौ गनायबाय नंगौ थारैनो आं नोंखौ मोजां मोनबाय आं नोंनि सिगाङाव समायलाबाय आं दिनैनिफ्राय पाप मावनायखौ गारसिगोन रोजा रोजा साबायखर अनजु आंनि जिउखौ गोदान होफिननायनि थाखाय आंखौ साबायखर होनो नाङा राजा गासिबो बिदि मायाजोब
नों बे गुन्दाखौ मोजां मोनमारबाय नामा? मोजां मोननायसो होनदों नों बाव आंहा मा जादों आंसो मिन्थिगौ। माखौ टेनसन खालामबाय थादों नोंलाय? थ' आदै मादै मोना साहा लेंहरदों। थ' हामानो न' सिं सिं हाबनानै थाबाय थायो आइ। बिमा बिफाजों न'खरनि मोजां गाज्रि सावरायनांगौ दङ। एसेबो खाबुखौनो थाला नोङो। फेसबुकआव सेंग्राफोरनि फटक नायबाय थानायानो। नङा माथो जानला माला सलाय फुखांलाबायना दाहोलाबाय। दे नोंस्रा सानैजों बे एरलाय एरलायबाय था। बिमा बिफायाबो जाम्बा जाम्बि नङा। नोंसोर मा मावो मा खालामो गासिबो मिन्थिखाजोबो। उनजु आइ नोंहालाय दासान्दि मानि खुसि जादों? बिनि खुसिया बे सासे सेंग्राखौ गोसोखांना खुसि जागासिनो। आंहालाय लेखासो फरायदोंमोन दा। सोर सेंग्रासै बेलाय? माबा आयै फेसबुक नायलाबायनानै मिनिलाबायनायानो। हा लेखासो फरायदों होननायालाय बोरैथो फेसबुक जालायखो? नोंबो मा सोंबाय थायो? राजेश फैनायनि खौरांखौ मोननानै खुसि जायाखै बे? बाबा मैया फुङाव फन खालामना खोन्थाहरनायानो। फुङाव? आंनोथ' मोनायावसो खोन्थाहरदों बे। अब्ला नोंनोसो खोन्थाहरग्रोदों होमबा? हा माथो बुंहरखो बेलाय? आंनो ड्रेस आरो नोंनो लंपेन्ट आरो आइनो ड्रेस लाबोफानो नागिरदों। हा मानोथो बेफोरखौ लाबोलायनांगौ जाखोफा? दे लाबोथों, मानसिखौनो सिनायनायसो नंला आङो। उनजु आइ बे ओनसोलाव जोंहा रावबो आंगो होननायानो गैया, खालि राजेश बिमा बिफाल'सो। राजेश सफैनायनि सिगांनो जोंखौ गाबोन फुङाव लिंहरदों आइ। मा? गाबोन फुङावनो? बे खोथाखौनो रायलायनो लिंहरदों आङो। जाहाथे आदै गाबोन फुङाव थाब सिखारना रेडि जादे। दे ड्रेसा लाफाखा नोंस्राबो। साननै सानथामसो नङाबा बिसोर हगारहराबो जानो हागौ। सेंग्रा खिन्थु आंनिसो जाखागोन। सिटियाव थाहैलायनाय हेन्डसाम जाखागोन। अह गड आं मा बुंफ्लांखो? बांद्राय सियालाबो खिगादलायो। माला नोंनो फन हरा, माला आदै मादैनो ड्रेस लाबोनो होना। नायगोन दा एबार माबायदि थगायबावो। हेलौ राजा आं नोंखौ सानथामसो लोगो हमथ'नो हानाय नंला। मानो? सानथामसो आफामोनजों आलासि जाहैनो नागिरदों। आयौ एथ' गोबाव? औ नों जेबो सिन्था दाखालाम। दे थाब फै। आं फैनाय लोगो लोगोनो नोंखौ लोगो हमगोन। औ दे थाब फैबानो जाबाय। खुलुमबाय। खोनानो मोनदों नों सोरबा सिख्लाखौ मोजां मोनदों आरो बे सिख्लानि थाखायनो जोंजों खामानि मावनायखौ एंगारनो सानदों। बाबुराम, मानसिनो मावना जानो थाखाय गोबां खामानि दं। आं बै सिख्लानि सिगाङाव समाय लाबाय। आं गासैबो दुथां खामानिखौ गारजोबसिगोन आरो बै सिख्लाखौ लानानै गोजोन संसार जानो थाखाय समाय लाबाय। राजा सिखाव खावग्रा सिखाव खावनो मोजां मोनखायो, मार्डार खालामग्रा मार्डार खालामनो मोजां मोनखायो। बेनिखायनो नों फिन खेबसे साननानै नायबाव। खेबसे नङा खेबसे नों जोंनाव थांनानै खामानि बेहैखानांगोन। राजाया जेब्ला थांखि लायो बेनिफ्राय आगानसेबो लोरिया। हांखौफ्रामावबो आं समाय लानाया थाबाय थागोन। नों एसे मोजां साननानै नाय। नोंखौथ' सानसे समाव पुलिसा इनकाउन्टार खालामखागोन, मानोना नोंहा जोबोद गिदिर गिदिर केस दं। नोंखौ सोर बासायो? आंसो। बेफोरजों आंखौ सिगिनाङा, बेयो आंनि खाफाल। इसोरा बुथारबा रावबो लाखि हाया, इसोरा बुथाराबा रावबो बुथार हाया। प्लिज आं नोंसोरखौ आखाइ खबजना खुलुमो। आं नोंखौ सिनायला, आंखौ डिस्टार्ब दाखालामसै। नोंनि गोसथोनायखौ सोरबा हाबा खालामबालाय बेखौ बुथारगोन आं।
बेखौ थुख्रा थुख्रा दानस'गोन आं उनजुखौ जुदि सोरबा आखाइ होयोबा बिनि बंस'खौ फोजोबगोन आङो जाबाय जाबाय आंनि होनाय आदारखौ जानानै एथु गोरा नों बे बाबुरमा मा जिराद दाबो सिनायखाय नों नायथौ बेफोरबादि मानसिजों रायलायनानै जेबो लाब गैया मा आइजो टेनसन जादों नै नै गारिया फैबाय फिसा फैबाय बे दालाय थौ दे दे लाबो नोंनि बिमा माथो नायलाय निग्रग्र बोरैबा जाथारबाय मानसियानो उइ थौ जोंहा सिङाव हाबना थानोसै दा थब्लासो थिखांलाबायनांगोन थौ हाय अनजु दे जाबाय फिसा दे आइ मादै आदै हाय हाय अनजु बेजोंबा थौ आफा न'आव थौदो दे थांदो थौ हरदो आं लांसै आदै मोजाङै दङ ना जेबोथ' खस्थ' मोनबोआसै औ आदै फुरा मोजाङैनो दङ जेबो खस्थ' मोनाखै आङो जारनि खालामनायखौ मोजांसो मोनखायो थौ फिसा थौ सिङाव थौ अनजुआ बिबा नंगौना नङामोनथाय आन्दासैनो रायलायफ्लांबाय उफ नुबाय दा आं मासिबां खायदा गोरों बेखौथ' बियो गावनि बिमा बिफानिसो लाबोदों जानांगौ नाथाय आं दा बिखौ आंनि आइ आफानिसो गानहोगोन नुगोन दा नोंनि सालाखौ मानसियानो सोलायलायथारबाय माब्रै जागोनथाय आयै ओरै फैथ'ना बहा नोंथां दसे जिरायथ' आं बाहेरायाव थांनो दे थां दे नै आयै नोंसिनि ड्रेस लाबोदो होननाया लाबोमारबाय खथ्थ' मोजां डिजाइन खाना थां नोंसोरो गाननानै लाबोग्रानै दिन्थिफै आयो फिसा लाबोमारदोंसो थु बोराय गानहैदिनि फैदो आफा ड्रेसा गानस्लायनानै सा लोंसै थ' आयै आफा माब्रै दं नोंसोरो मोजाङै दङ फिसा आरो नोंलाय माब्रैथो दं दा आंबो मोजाङैनो दं माब्रै सिनाया नों आंखौ गोसोआव जायखौ सानबाय थायो खुगायाव जायनि मुं लाबाय थायो मेगननि नोजोराबो बेखौ सिनायनो गोब्राब जाया गोरलैयैनो सिनायो स्मार्ट नै आफा साया लोंदो फा अनजु बिमा फालाय बहायथो थांखो दालाय फैद' हा नोंसोरलाय माखौथो सिरि मिनिखोमाबाय थाखो नै हा माथो नोंथाङा मालाबानि ड्रेसखौबो सालायखांबायानो बे ड्रेसखौथ' आङो अनजुनोसो लाबोदोंमोन नोंसोर बोरै मोनगानखो
Hagli fagla framåt, sitter i stille. गाननाय जोमनाय महर मोखां रावजोंबो रुजुजाखाया गोसोआ सानो सिगाङाव दोननानै नायबाय थानो लांदां जिरादखौ मलाद होयोब्ला गासिबो समायखायो बेफोरखौ नुनानै नों गोसो बोनाङा गोसोआथ' नोजोर होआ सानो नाथाय नायजाग्रायासो मेगननि नोजोरखौ बोनानै लाङो बेवहायथ' रावनिबो दाय गैया अन्जु नों मानसिया जोबोद नोरोम नोंजों रुजुथावना मानसिखौनो आङो दासिम लोगो मोनफेराखै जायखौ नों नुदों बे थार नङा अननाय लानो थाखाय खालि जायगाबोथ' थानांगौ सिरि सिरि मा रायज्लाया मानो नोंलाय खिथायोबा मुलाम्फा खिथायाबा खहा नोंनोलाय मानो खिथालाबायनांगौ सिगांलाय आं जि खेलेरिया नों अनजुखौ गोदै गोदै बुंनानै बुरखायनो नागिरदोंमोन नाथाय हायाखै जों हिनजावफोरखौ माबोरै बुरखायनांगौ बिनि सोमोन्दै एसे खिथानो नागिरदोंमोन आं सोंनायखौ खिथायाबालाय थादो ओइ र' ओइ देना मोजां आइडिया हो सिख्लाफ्रा माबोरै बुरखायबा थाब मोनो मोजां आइडियानो दंजोबो आंनाव खिन्थु फिस होनांगोन मा फिस 500 रां मोजां आइडियाखौनो होगोन आं खोनासं नों बेखौ कफि शपआव लांनानै कफि लोंहोहै बिनि उनाव बायसिना रायज्लायदो बियो कफि लोंनो जोबोद मोजां मोनो ओमफ्राय मा ओमफ्राय 500 थाखा कुइक मा नेक्स्ट आइडियानि थाखाय 500 लाखा आइडिया बायै बायै 500 रां थांबाय थायोब्लाथ' जेब्ला हाबा जागोन अब्लाथ' जोबस्रांलांजोबगोन दे औ बिदिनो जानांगौ जिराय फिसा जिराय राजेश फिसा नोमथै निकलास आरो आं बे मोननै नखरा मालाबाबो नागारनाय नङा नों फैनाय सानाव लेंहरनाय लोगो लोगो पुरा फेमिलियानो बे न'आव नुजाफैयो जोंनि बे नखर मोननैनि मोजां सोमोन्दोआ माब्लाबाबो गावस्रानाय नङा नोंथां आच्छा राजेश नों माब्ला थांफिनगोन आं एसे गोबाव थागोन माने थांथ'नाय नंला निकलास नोंथां दिनै बे नखर मोननैनि गासिबो मानसियानो दंलायजोबखायो खुला खुलि बाथ्राखौनो दिनै सावरायखानोसै नामा जेबो नङा नोंथां नोंल' बुंदोल' नोंथांना फिसा हिन्जाव जोंना फिसा हौवा माने नोंनो नांगौआ आंनाव आंनो नांगौआ नोंथांनाव बेखायनो जोङो राजेश आरो अन्जुनि जुलिखौसो सानबाय थादोंमोन नोंसोर रायलायथ'दो जेबो साननाङा हाबानि खोथा रायलायनायखाय लाजिदों बियो नोंसोर साननाय बायदि जोंबो बोराय बोराय सानबाय थाखायो बे बाथ्राखौ आं जोबोद गोजोननाय मोनबाय नोंहा माबाफोर बुंनांगौ दं नामा बाबा आं मा बुंनो हायो नोंसिनि खामानियाव आंहा हेंथा गैया आरो नोंसोर जेखौ सानदों आंबो बेखौनो सानखानायखा जों जोबोद खाफाल गोनां नोंसोरबायदि मानसिजों सोमोन्दो लाखिनो मोननानै जों जोबोद गोजोनदों जों मोजां सम लानानै हाबानि डेटफोरखौ सावरायलायनोसै नामा नोंथां जागोन नोंथां जागोन राजेश फिसा बे अन्जुजों एसे रायलायहैदो थां जागोन आफा जेब्ला सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला जुलि जायो अब्ला मोननै नखराव गोजोन खुसिया जोनोम जायो नाथाय थार खुसिया बे नङा सानैबो जुलि जाग्रानि गोसोआव गोरोबलायनाय गैयाब्ला थार खुसिया जोनोम जाया राजेश आं माब्लाबा बिदि सानाखैमोन आइ आफामोननि लोगोआ लोगो बादि थाबाय थाथों होनना सानदोंमोन आरो आंहा नोंनि फारसे जेबो साननायानो गैयामोन अन्जु नों आंजों साननैसो थाफानानै नाय आंनि सायाव माबा मोनसे फिलिंस फैनो हागौ आंनि सायाव मोजां मोननाय जोनोम जानो हागौ आं नोंखौ जबरदस्ति खालामा आं नोंनि फिननायखौ नेगोन नोंहालाय
मा जालायखो फाग्लि एथ' मोजां सेंग्राखौ नाङाबा आंनो हगारदो ना दे नोंथां बिदिब्ला थांलायसै दे थालायदो उनाव मोजां दिन लानानै हाबानि थारिखखौ खालामलाय बेखौनो खालामलायदिन दे मोजां दिन लानानै हाबानि थारिखखौ उनाव फिक्स खालामलायदिन दे जागोन दे आदै आं बाइकखौनो लांफाखानोसै खोमा मोजां आइडियाखौनो गोसोखांदों उनाव उनजुजों नोंजों बेरायनो जायगा नायदिंनो मोजाङानो जागोन लाफाखादो आंजों उनजुआनो गाखोफादोंसै खोमा हा नाङा नाङा आं गारिजों थांसै नों सनाथिखौ लांफादो नाङा नाङा आइ नोंनो गाखोलांफादो एसे जायगा देखायलांफादो नांला नामा आयै आं थांफाथ'ला सनाथिखौनो लांफाथोंसै नाङा नाङा आं बाइकखौनो गाखोनो हाखाथारा थेन्थ'यो आंहा दा थेन्थ'नानै गोलैबा आंहासो गोलैनानै थैलाबायगोन दे आइ नोंनो थांफादो माथो जानांगौ जाखो दे फैदो बाय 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 थांलायदो दे अनजु गोरा हमथा नङाब्ला गलांगोनबो नोंहा आंनि सायाव फिलिंस फैनांगौनि खोथा दंना गारिखौ लामायाव नायनानै सालाय आइनायाव नङा नङाबा सोरगोआव थांगोनबो हमथादो बाय आयै बाय बिफा लहाया गरमखा थाबैनो हाथुरा देनानै होनांसिगोन औ नंगौ बिमा बांद्राय गोबावबा उल्था फाल्थासो जागोन साननैसोनि उनावनो हाबानि खोथाखौ रायलायफिनथारनांसिगोन औ गारिखौ मानो लाखिखो नों ओंखारथ'ल' माब्रै जिराय मा जाखो मा जानो आं नोंनो स्पेशल ड्रिंक्स बिहरनि ओइ कफि मोननै लाबोलाय मा कफि कफियालाय मालानिफ्राय आंनि स्पेशल जाखो कफिनि सेन्टखौनो मोनामजानो हाया आङो छी अनजु थगायाखैथ' आं मानो थगायनो आं कफि लोंनो मोजां मोनखाया अनजु एक मिनिट हो अनजु आं जिरायनो हागोन ना औ सार जिराय अ अनजु गावनि थांखिखौ बावगारबाय नामा सार खोथा होनानै आं माब्लाबा बावा थिगैनो दं खिन्थु गोसोआव ला बावथिना दिन्थिनाया मोगथाङाव महर लानो नाङा सार आंनि गोसोआ एसेबां गोरलै नङा नाथाय आं सम सम गिखांनाय मोनो अनजु नों जेबो सिन्था खालामनाङा नोंनि रैखाथिनि थाखाय आं जेब्लाबो नोंनि सेर सेर दं माथो अनजुआ कफि लोंनो मोजां मोनानो मानो लोङोथ' थैद नोंथ' आंखौ थगायथारबायलै आरे थगायाखैथ' बेयो कफि होनबाथाय बारसिनलायो नों मोजां दखानाव लाङाखै दां आंखौ ओरैनो 500 थाखा बेकार खालामबाय नोङो आवबा मोनसे जाहोन दं र' दोन जाबायना औ ए सफैबाय औ आदै थांदो सिङाव जिरायदो थां आं बाजाराव थांनो दे ओइ रलाय ओइ रथलाय साला माथो अनजुआ कफि लोंनो मोजां मोनानो कफिनि सेन मोनामजानो हाया होनदों थगायथारबायलै नों आंखौ थगायाखैथ' मानि बे दाखालि लोमजानायनिफ्राय कफिखौनो मोनामजानो हाया जादों खोनासं आं नोंनो मोनसे मोजां आइडियाखौनो होनसै नों आंनो 500 थाखाल' हरबाव नंगौना नङाथाय खोनासं बियो फुङावनो मर्निं वाकआव थाङो नों बेजों मर्निं वाकआव थांफाल' अब्लानो बे नोंखौ मोजां मोनगोन नंगौना नङा नंगौ सयथिबो 500 थाखा थांबावबाय नंगौना नङाथाय
हा बेरे फुंजानि बहा थांनो आदै आं मर्निं वाक खालामहैनो आदै मर्निं वाक खालामाबा देहाखौनो मोजां मोनथारा मा रुखु मा जाखो अनजुमोना न'आव फैबायदां आं गारि नुबोदों बिसिनि न'आव मा बोखोआलाय बोखोआ दखानावनो दङ न' गारिया नों सालाय अनजु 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 आं नोंनो मोनसे सारप्राइज होनो फैदों मा सारप्राइज हरलाय नै स्कुटि बेथ' आंनाव दंखायोना नङा आं दा सासे अट' ड्राइभार जाबाय आरो बिसोरबो लामायाव साहानि दखान होबाय जों दा गासिबो गाज्रि आखुखौ गारजोबथारबाय नाथाय आंहा राजानोजों नों बेयाव मानो फैदों निमाहा हो आदै आं अनजुखौ लोगो मोनैया सानथाम जाबायमोन बेखायनो आं लोगो हमनो फैदों मा नों अनजुखौ लोगो हमनो फैदों थारमाने नों अनजुखौ मोजां मोनबाय मा आदै नोंसोर मिथिया नामा अनजुजों आंजों मोजां मोनलायनाया एसे गोबावानो जाबाय मा अनजु नों न'आव खोन्थालायाखै नामा अनजु आइ जों बेखौ मा खोनाखो नों सोङा हसिया बेफोरखौ मा मावखो नों बिमा बिफानाव सोङा हसिया बेफोरबायदि खामानिखौ माबोरै थिरांथा लानो हाखो आदै मादै आंहाबो बिखा दं आंहाबो अननो मोननाय मोन्थाय दं जाथों आं दुथाङानो नाथाय अनजुनि थाखाय आं गासिबो सोलायजोब्बाय नों जेखि बुङा आंनि फिसाजो अनजुखौ आं माब्लाबाबो नोंजों जुलि होनो हाया आं जायजों रायज्लायखादों बेजोंनो जुलि होगोन आं बे माब्लाबाबो जानो हाया आंनि साननाय आंनि मावनायखौ रावबो सिफाय हाया अनजु नोंबो साननानै नाय राजाया गुन्दानि हाबाखौ गारदों नाथाय माखासे आदब खायदाखौ गाराखै नोंजों जुदि आंनि अनगायै सोरबा मन्दपआव जिरायोब्ला बिनि गोदै सहखौ बै मन्दपनि अरजोंनो सावगोन आं आफा मा जाखो अनजु नों माला माला सफैखो हाब बहा थांनायनि थाब सफैनांगौ जाखो आंलाय आंथ' न'आवनो दंगासिनो ना थगाय मारदोंसो नों ओइ मा जाया नोंसोरलाय थारमानि गासैखौ नागारजोबदोंमोन ना नोङो थाखा फैसा बिजनेस बै सिख्लानि थाखायनो जों बायदि मानसिनो सोर बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ हरगोन जों दुथां जों उनखावरि जोंखौ बयबो गिजोबो आरो अनजुआबो बायहेरायाव मोजां मोनफ्लानानै न' खिथा लानो हायाखै माबायदि गोसोनि सिख्ला बिलाय अनजुनि फारसे मोनसेबो गोरोन्थि बाथ्रा दा बुं नङाब्ला आं सहायनो हानाय नङा मा बुङा बे सासे बोराय खेबस' बे सासे थगायसुलिसो बै सिख्लानि थाखायनो जोंखौ लामानि बिबायारि खालामदोंमोन ना नोंबो बे सिख्लानि थाखायनो बिबायारि जादोंमोन ना नङा आं मालाबा बेबायदि खस्थ' खालामनो हाया
बै सिख्लाखौ माब्लाबाबो नागारा गुड बाय